राङापारायाव ओमफ्राय दा हराव जों राङापारानिफ्राय आरो माबा थांगोन धेमाजि थांगोन आरो ओमफ्राय दा दे फंसे बुं दे माखासे थांग्रोबाय जोंहानि आदैनि हाबा जानो फैदों आरो ओमफ्राय नै आबै आं ओमफ्राय बे बेवाइफोर बाबु थांसै ओइलाय बोराया हरदों ज्रांना जोंना एक्ट्रेसा कार्बिआंलंनि एक्ट्रेसा सालायगासिनो दं जोंनो बालालाबायनानै गोबाव नेबाय बेहाय बिराद वेट खालामबाय आं 5टा बाजिसो फैगोन लिरनानै साननाय जादोंमोन 5टा बाजिबाबो लेट जागोन बेनोसै लोगोफोर धेमाजि थांनाय खोथा दंना फार्स्ट टाइम जागोन दिनै लोगोफोर ट्रेनाव गाखोबाय दा आङो ओमफ्राय बिराद थाब फैदों आरोना ट्रेना नेनो बालायलायदोंमोन ओमफ्राय दा थाब फैबाय ओमफ्राय दा खैटासोआव थाङो नायनोसै डाइरेक्ट राङापारा ओमफ्राय राङापारानिफ्राय डाइरेक्ट धेमाजि थांसै 12टा हर दं नालाय 12टा हरावसो दं ट्रेना राङापारानिफ्राय डाइरेक्ट थांसै आरो हर दङ धेमाजि ओमफ्राय नै दाबो खाराखै नो गारि माबाया ट्रेना दाबो जों बेहायनो दं आरो थ' हर जासिगोन लोगोफोर हराव दा बेसेबां लाबोनो दं दा ससे क्लिप लानोसै ओमफ्राय दाथ' लाजानाय नङा गाबोन देखायनोसै आङो गाबोन नायदो राङापारायाव ओमफ्राय दा हराव जों राङापारानिफ्राय आरो माबा थांगोन धेमाजि थांगोन आरो ओमफ्राय डाइरेक्ट धेमाजि थांसै दा 12टा हराव ट्रेन दं आरो डाइरेक्ट थांसै मासे रेस्ट लानोसै ओमफ्राय बेयो आबैबो दं सासे बेहाय आबैमानाव ओंखाम जानोसै ओमफ्राय रेस्ट लानानै थांसै आरो डाइरेक्ट ओमफ्राय दा आंथ' दा गोमायालानो फैबाय दा थांसै आं गोमायो र' देन्जार गोजोनथाबाला ओइलाय गोमाया फैद' बिसोरो मैयानो फैनाय दाखालि फैनाय दा लोगो मोनबाय आरो चल' देट चल' दा थांसै आरो ना नै बिखुनजोआ ओइ मानसि बुंगोन नामा जेबो नङा गावदांबाबो जेबो नङाब्रा बायद' जिया दं जोंहा आब' जोंहा आइखौ बे हा बे जोंनि कार्बिआंलंनि एक्ट्रेस आरोना रेजि देखायब्रा फेसखौ हाय लोगोफोर साफा खालामदै सोर दं मिथिखाबायना बेयाव ओमफ्राय नै लोगोसे जों माने लोगोसे फैदों आरोना ज'नो ओमफ्राय गाबोन दे फंसे बुं दे माखासे थांग्रोबाय जोंहानि आदैनि हाबा जानो फैदों आरो ओमफ्राय नै आबै आं ओमफ्राय बे बेवाइफोर बाबु थांसै जों दिनै ज' थांसै आरो दा जों दं 12टा बाजियाव ओमफ्राय जों ओंखारलांसै जों साबैसे साब्रै मैया माखासे थांबाय ओमफ्राय दा जों साब्रै थांसै ओमफ्राय आइया थाङानो ओमफ्राय नै आबो थाङानो जोंना आब'आबो माने न'आव एसे प्रब्लेम जादोंना बेनो थाङानो ओमफ्राय लोगोफोर दा ओंखाम जानानै ओंखारलांसै आरोना टाइमाव बहुद जाबाय टाइमा दा 10ता जाबाय दै दा टाइमा बहुद जाबाय नै 10ता जाबाय ओमफ्राय दा आं जायै लोङै थांसै जायाब्रा जाया जाबै नै आंना बुरिया आं नोंसो बेयावसो लांसै नामा खना गिदिर गिदिर ना फन जाबाय आंखौ दाबोरै होद जोंहा दुगैगोन धेमाजियाव धेमाजि बिराद जमिगोन जोंना ना बै नङा ओइ दा बेखौ लांनांगौनो ट्रेनाव बाना लांनांगौ ना बेखौ जुनायाव हाबा जाहैगोन आरो माथो लोगोफोर दा ओंखाम जानोसै ओमफ्राय ओंखाम जानानै ओंखारलांसै दे जोंनो नै दा जोंहा आइनिफ्राय ओंखारलांसै जों आयै दे मोनसे लानोसै ना हिनजावबो गानलेट जायोनो ओंखारजोब्बाय नै टमटमजों जाबो दं जोंहा
आरो नै आबै दाउफोर दाबो जों वेट खालामगासिनो दं आरोना ट्रेनखौ ओमफ्राय दाबो सफैयाखै आरो 20 मिनिटसो लागोन आरो ओमफ्राय बेनि उनावसो फैगोन गारिया ओमफ्राय नेनोसै लोगोफोर ओमफ्राय नै जोंहा आब'आ दं आब' दं आब' दं मालिसजों ओमफ्राय जों दं एक्सपिरियेन्सआ 12ता हरनि लोगोफोर थांनोसैलाय एकदम हमलाय जों दा अबाव थांगोन हा जों दा अबाव थांगोन टेलेम थांगोन जों टेलेम नै गारिया S7 S2 ना S2 नै S2 S6 उdah जों आगासिनो दं दै लोगोफोर दै Good morning लोगोफोर दा जों फैबाय आरोना सिमेन्ट सापरिनिफ्राय फैबाय आरो ओमफ्राय दा जों थांनोसै एकदम आलादा सासे आदैमोन दं आदैमोन थांसै र' गारि लानानै ओमफ्राय जों नै दा सोर नाम्बार चलो दा सफैबाय जों सफैनायाथ' सिमेन्ट सापरिनिफ्राय फैबाय आरो जा गस खादों बिदिनो थ' सिमेन्ट सापरिनि दैमा बिराद गिदिर दैमाया सफैबाय मानसिफ्रालाय भिडिअ र' ओइलाय बोराया हरदों ज्रेंना लोगोफोर फैबाय आरोना ओमफ्राय नै नेना दंमोन बिसोरो फिसिलाय आंना अबाव दं फिसिनै धेमाजियाव फैदों धेमाजियाव फैनानै अबाव दंफैयो सिमेन्ट सापरियाव दंफैयो आरोना बिसोरो नै ओमफ्राय दा लोगो मोनबाय नै आब'मोनखौ लोगो मोनबाय नै सिख्लाखौ लोगो मोनबाय बिसोरो मैया दाखालि फैनाया इमान गोजानाव फैनानै बिसोरो आरो सानै दं ओरैजा सिख्ला सानै हिर' थ' जोंखौ दा नों बरनांगौसो बोराया फैदो होननानै ओमफ्राय दायो आइमाना फैसै आरोना आं माने खोमसि जागोन आरो बेखौ ओमफ्राय दा नै नङा बेनो दा मेंबायबो लोगोफोर न'आ सफैबाय आरो न'आव आइमा न' ओमफ्राय दाखालि बिसोरो आइया माबा थांदोंमोन कार्बि आंलंआव सिख्ला सासेया नालाय लाजिगोन लाजिदों र' दा लाजियो माखौबा लाजिदों बेयो ना एक्ट्रेसा कार्बि आंलंनि एक्ट्रेसा साहा लोंगासिनो दं फिसालाया जाफा फरियाला बे दंजोबो आरो फैनानै ओमफ्राय दा जों मेंबायबो ओमफ्राय दा साहा लोंगासिनो दं जों ओमफ्राय भिडिअखौ मोजां नांदोंबा बयबो शेयार खालाम ओमफ्राय सबबो लाइक खालाम ओमफ्राय दा बिराद मेंनानै एसे रेस्ट लानोसै ओमफ्राय गाबोन आरामनो
आरो माबा थांनांगौ हाबा थांनांगौ बेनिफ्राय आरो बेलेग जायगायाव ट्रेन्सफार जानांगौ नङाबा माना बे जेनेबा आंनि बिखुनजोनि न' आरो आंनि आइनि न' जेनेबा बिब' बिनानाव फिसा साथाम साब्रैसो दं माने सेम नुयो आरो एखे दा जोंसिम दं आरो दा बेनिफ्राय दा जों बेलासि थांगोन ओमफ्राय बेलासि थांनानै माने आबौमोन थांगोन आरो आबौमोनासो नालाय सानैसो दं ओमफ्राय हाबाया बिहावनि आरोना ओमफ्राय दा बिहावनि हाबायाव जों दा बेलासि थांगोन ओमफ्राय बेलासि थांनानै ओमफ्राय बेलासि थांनानै बेहायनो हर थासिगोन आरो जों हर थानानै बेहायनो बयबो रंजागोन बयबो फुरथि खालामगोन बेहायनो थानोसै आरो बेसेबां थानाय जायो थानोसै ओमफ्राय मथथे सप्तासे होनो आरो थानायाथ' गासै नोंसोर हायो थानोसै आरो सप्तासेसो थानो हागोन ना बुंनो हाया नाजानोसै थानो हानाया ओमफ्राय लोगोफोर बयबो मोजां नांदोंबा सेयार खालाम लाइक खालाम ओमफ्राय दा जों सेरास लानानै जों होलांसै थ' दिनै भिडिअ'आ एसेनोसै ओमफ्राय गाबोन लोगो मोनगोन बाय बाय